जोङो पबित्र आत्माजों जोङो दैदेनजानो नांगोन। पबित्र आत्माया जोंनि जिबनाव थायोब्लासो बै गाज्रि बोथोराव गाज्रि समस्यायाव जोङो उथ्रिनो हागोन। प्रेयारनि जुगिदै पबित्र आत्मानि जुगिदै जोङो उथ्रिनो हागोन। नाथाय बोथोरा गाज्रिखा होननानै जोङो जिरायनानै जोङो थाबाय थायोब्ला, उदां जोङो थाबाय थायोब्ला बे बोथोराव जोंनि जिउआ बासिनाय नङा। बे बोथोराव जोंनि जिउआ बासिनाय नङा। नाथाय बोथोरा गाज्रिखा होननानै जोङो लागातार प्रार्थनायाव नांथाबोब्लासो, पबित्र आत्माजों जोङो दैदेनजायोब्लासो बे गाज्रि बोथोरनिफ्राय जोङो बासिनो हागोन। अलायग्राफोर, जोङो पबित्र आत्माजों जोङो दैदेनजानो नांगोन। पबित्र आत्माया जोंनि जिबनाव थायोब्लासो बै गाज्रि बोथोराव गाज्रि समस्यायाव जोङो उथ्रिनो हागोन। प्रेयारनि जुगिदै पबित्र आत्मानि जुगिदै जोङो उथ्रिनो हागोन। नाथाय बोथोरा गाज्रिखा होननानै जोङो जिरायनानै जोङो थाबाय थायोब्ला, उदां जोङो थाबाय थायोब्ला बे बोथोराव जोंनि जिउआ बासिनाय नङा।